जो हम लोग का ऑटोनोमस स्टेट का डिमांड है, जो हम लोग का 40 ईयर से हम लोग मांग रहे हैं, वो आज तक नहीं दिया गया है। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय दा लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। थ' नैबे टपिकआनो जागोन जितु मोनद' हारिया एसटि बिबाय थादों बिनि सायाव डिमा हासाव अट'नमास काउन्सिलनि डिमासा फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट जावरिं लांथासा बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायदों आरो लोगोसे बर' माहारिनि बर' बिमा बिथाङाबो माखासे मोनद' हारिया एसटि बिनायखौ लानानै बर'नि खैफोद जानाय जायो अलखद जानाय जायो बेखौ लानानै गोबां माखासे बाथ्रा फोरमायदों। थ' नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन। जो हम लोग का ऑटोनोमस स्टेट का डिमांड है, जो हम लोग का 40 ईयर से हम लोग मांग रहे हैं, वो आज तक नहीं दिया गया है। और जो ये लोग का जो एसटी स्टेटस जो ग्रांट करने के लिए जो उन लोग ने मांग किया है, वो लोग को आप लोग विद इन फ्यू इयर्स पे आप लोग देने के लिए तैयार हो गए। क्यों? क्योंकि वो लोग का पॉपुलेशन हम लोग से ज्यादा है, क्योंकि आने वाले साल में असम में असेंबली इलेक्शन होने जा रहे हैं, इसलिए आप लोग ने ये डिसीजन लिया है। आप सभी को पता है कि 27 नवंबर को जो असम कैबिनेट ने डिसीजन लिया था, जो 6 कम्युनिटीज को एसटी स्टेटस ग्रांट करने के लिए, जिसमें कोच राजवंशी, मोरान, मताक, टाई आहोम, चुतिया एंड टी ट्राइब्स। तो हम सभी को पता है कि आसाम में 10% रिजर्वेशन एससी प्लेन्स, 5% रिजर्वेशन एससी हिल्स, 7.5% एससी एंड 27% ओबीसी, जिसमें कुल मिला के 49.5% होता है। तो और नेशनल लेवल को देखा जाए तो वहां पे सिर्फ एसटी का 7.5% रिजर्वेशन है। तो अगर उन लोग को अभी एसटी वैली बोल के उन लोग को दिया जाता है, तो जो ऑलरेडी एग्जिस्टिंग एसटी है तो वो लोग तो सप्रेस हो जाएंगे। और मैं असम गवर्नमेंट और ग्रुप ऑफ मिनिस्टर्स को ये पूछना चाहता हूं कि आप लोग कौन सा क्राइटेरिया, कौन सा एंथ्रोपोलॉजिकल स्टडीज एंड ग्रुप ऑफ ग्राउंड ऑफ एविडेंस पे आप लोग ने वो रिपोर्ट सेंट्रल गवर्नमेंट को भेजा है। और मैं ये भी बोलना चाहता हूं कि हमारे जो ट्राइबल्स का मिनिस्टर्स है, लोकल एमएलएस है, आप लोग ने क्यों अपोज नहीं किया ये बिल को? जोंनि नैबे मावनो लानाय हाबाफारिखौ होबथानाय बेखौ नुयोब्ला थारैनो गोसोआव एसे खुद्रिसारनायबो फैयो आरो गावखौनो गाव सानो मानो बिसोरलाय बर' नंगौना नङा? जुदि बर'ब्ला जों बायदि सासे बर' बिमानि फिसाब्ला बिसोरनि खुगायाव मानो सोंखारिनाया जेब्लायबो जायगा मोनो। बे साननैसोआव जों समाजारि बिजोंनि माखासे हिर'फोरा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि सोमोन्दै जाखिनि खोथा बाथ्रा बुंनानै जिखिनि फोस्रावथिंबाय दं बेफोरखौ खोनायोब्ला बेफोरबायदि मानसिखौ बर' समाजनिफ्रायनो एरख'नांगौ होननानैसो आं सानो। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना सियारखौ सिनायदों, मासिखौ सिनायदों, गावनि पजिसन, गावनि जि बर्तमाननि जिखिनि थासारि बेखौल' नुदों। नाथाय जोंनि उन्दै उन्दै जिखिनि जौगाबोनाय फरायसाफोरानो गावनि इयुननि खोथाखौ सिन्था खालामनानै थांनाय 29 नभेम्बराव जिखिनि सोमावसारनाय हाबाफारियाव सेक्रेटारियेट अफिसाव जि मोननैसो खहा खालामहैबाय, बेखौनो लानानै इसिबां गिदिर इस्यु बायदि बानायनो नाजानानै जाखिनि खोथा बुंबाय थायो, आं जोबोद दुखु मोनदों। सासे आइजोआबो आरो जोंहा मानगोनां हाग्रामानि बिबोनां मुनमुन ब्रह्मआबो जाखिनि खोथा बुंबाय फरायसाफोरनि सोमोन्दै, आसलथे बेफोरो बिमाफोरनि खुगायाव ओंखारथावै राव, बिमाफोरनि खुगायाव ओंखारथावै राव, फिसाफोरखौ सोंखारिनाया बेफोर थारैनो जोबोद लाजिथाव आरो दुखुनांथाव। आरो बेफोरबायदिनि जाहोनावनो जोंनि गेजेराव खौसेथि गैयि, अनलायनाय गैयिया सोमजिबाय थायो सम सम। बे सेक्रेटारियेट अफिसाव मा खहा जादों? सियार गंनैसो बायदों, ग्लास मोननैसो खहा जादों, बायदिसिना एसे एनै खहा जाबाय। रांखावरि दं, दिनैनो गाबोननो बेखौ फोसाबजोबनो, बेखौ फोसाबफिननो हायो, बायनानै लायफिननो हायो, फाहामनो हायो। नाथाय नैबे जोंहा जिखिनि थासारि सोमजिदों, जोंनि हा हुनि मोन्थाय, जोंनि राजखान्थियारि मोन्थायानो जे गोमालांनो हमदों, बेखिनि थासारिया थाखा फैसाजोंसो बायनानै मोनगोन, बेखौ माजों सुस्रांगोन? दिनै मोनद' हारिनि जि एसटि होनो नागिरनायखौ माखासे बर' सुबुंफोरा खौसे जानानै
गावनि धोरोमानो जा गावनि गौथुमनि आइडियलजियानो जा गासैखौबो बावगारनानै एज ए बर' हिसाबै बयबो खौसे जानानै माने बिनि सायाव खुद्रिसारदों। नाथाय बे खुंथायारि गोहोआव थानाय राजखान्थियाव थानाय बिथांमोना मानो साननानै नायाखै? आं लुबैदोंमोन नैबे हालोदावहाय जुदि बै हारिफोरनो जुदि एसटि होनो थांनाया आसाम सोरखारनि नैबे हाबाफारिया जुदि सैथोमोनब्ला आरो बिथांमोना बेखौनो लुबैथारदोंब्ला जोंनि माखासे ट्राइबेल मिनिस्टारानो जा एमएलएआनो जा स्पिकारानो जा बिथांमोना रिजाइन होनानै फैनांगौ होननानैसो आं लुबैदोंमोन। नाथाय बिथांमोना गाव गावनि सियारखौनो गारबोनो हायाखिसै। गाव गावनि राजखान्थियारि माखासे आइडियलजिखौ लानानै बिथांमोना फंसेबो आवाज होनो हायाखिसै। बर'नि माखासे समाजारि गौथुमफोरजों बिथांमोना खौसे बाथ्रा बुंनो हायाखिसै। बेखौ लानानै एसे दुखुआव फैयो। थेवब्लाबो आं सासे बिमा हिसाबै बेखौनो लुबैगोन हारिनि इयुननि अराय गोजोनखौ हास्थायनानै जोंनि हानि मोन्थाय राजखान्थियारि मोन्थाय बायदिसिना मोन्थायखौ जाहाथे रावबो हेंथा होनो हाया बे थांखिखौ जोंनि नैबेनि बेबायदि समाजारि गौथुमफोरा खौसेयैनो आवाज होबाय थाथों, जोंनि खुद्रिसारनायखौ दिन्थिबाय थानो हाथों आरो बेजों लोगोसे जोंनि जिखिनि मोन्थाय बे मोन्थायानो जाबाय जोंनि आलादा रायजो आरो बे आलादा रायजो जि बिनाय बे दाबिखौबो जों एखे रोखोमैनो जों लांबाय थानो हाथों आं बेखौ मिजिंथिदों। आरो जोबथारनायाव बयनिसिमबो आं बेबायदि खौसेयैनो बर'फोरा दावगालांबाय थाथों बेखौ मिजिंथिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ आं बहायनो फोजोबबाय। खुलुमबाय। थारैनो नोंथांमोना बुजिबाय जावरिं लांथासा डिमासा फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट बिथाङा फोरमायदों जिहेतु सोरखारा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायखौ आसाम गभर्नमेन्टनि सायाव बिथाङा बाथ्राखौ बुंदों। गोबाव समनिफ्राय डिमासा स्टेट जितु डिमान्ड खालामदों बे 40-50 बोसोरनि सिगांनिफ्रायनो डिमान्ड खालामबाय थादोंमोन। नाथाय बेखौ मानो इमप्लिमेन्ट खालामना होनो हाया बा बेखौ मानो गनायथि होनो हाया? नाथाय दिनै जाय मोनद' हारिया एसटि बिदों बिथांमोननो मानो एसेबां गुसुं समावनो गनायथि होनो नागिरदों? बे बाथ्राखौ लानानै बिथाङा बुंदों जितु दा आसाम स्टेटआव बा जोंनि स्टेटआव दा आसाम गभर्नमेन्टआ जितु खालामनो थांगासिनो बेखौ लानानै जि बाथ्रा बुंदों बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों जितु ट्राइबेल हारिनि जितु मेजरिटि बे खम आरो जायफोरा दिनै मोनद' हारिया एसटि बिबाय थादों बैसोरनि पपुलेसना बारा। दा बेखौ आसाम गभर्नमेन्टआ बा फैबाय थानाय 2026नि नोजोरखौ माने पलिटिक्स नोजोरखौ बा इलेक्सनखौ नोजोर बोनानै बिथांमोना बे मोनद' हारिनि एसटि होनो नागिरदों नामा? दा बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। आरो जितु मोनद' हारिया एसटि बिबाय थादों बेवहाय खहा जागोन आरो बेखौ मिथिनानै जायफोरा जोंनि ट्राइबेल एमएलएफोर थायो बा लकेल एमएलएफोर थायो बिथांमोना बैनि सायाव मानो अजद दैखांनो हाया? दा बेफोरबायदि माखासे बाथ्राखौ फोरमायदों आरो थारैनो नोंथांमोना बुजिखादों जानांगौ सार बिथाङा मा फोरमायदों। आरो लीला मेडाम बिथाङाबो गोबां माखासे बाथ्रा फोरमायबाय। दा बिथाङाबो बुंदों जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा दिनै हारिनि थाखाय मानो बाथ्राखौ बुंनो हाया? दा बेफोरबायदि गोबांथार माखासे बाथ्राखौ बुंनायखौ नोंथांमोना बुजिखाबाय। दा बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो लोगोफोर। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बेनोसै।